नाया जोबोर मोजां जे दुलाराय बाथौ गौथुमा दासिम माने 30-31 बोसोरसो जाबाय दानाया अदेबानि बिनि सिगाङावनो खैराबारियाव बाथौ गौथुमा दङमोन जि बाथौ गौथुमा दिनै 50 बोसोर आबुं जाबाय आरो दिनै बेवहाय संक्रान्ति मायथाइ फोरबो खुंबाय गतिके बर'नि बाथौ धोरोमा दिनैनि जिथु महर बे महराव माने मोनफैनायनि गुदियावनो खैराबारि बे बाथौ गौथुमनि अबदान दङ आरो आं नावखाथानि मानसि नावखाथा फरायसालियाव जेला गोदो जों फरायसालि फरायोमोन 80 मायथाइसोआव आरो जेब्ला जों स्कुल फरायोमोन अब्ला बेवहाय जों बाथौ फुजा होयोमोन आरो बाथौ फुजा होब्ला जेब्लायबो जोंना दौरिया खैराबारिनिमोन आरो खैराबारिनिफ्रायनो थांनानै जोंहा खेरायाबो खैराबारिनिफ्रायनो थाङोमोन आरो बेवहायनो बाथौ आर'ज जों गाबोमोन आरो गतिके आंहाबो मोनसे जिउआव मोनसे मा होनो बिनि फोरमान जानानै दङ जे गोदोहाय आगोलाव आरो सिगांनि समाव जे खैराबारिनि बायदि गासैबो आबुं हानजा जेराव माने नोङो खेराइ मोसाग्रा जेराव दौरि जेराव आर'ज बेबायदि माने दस्रायाव जोंनि खाथि खाला गैयामोन आरो बिथांमोननिनो बे गिदिर अबदान आरो बेवहाय दिनै आं गावनो नुजाफैनो मोननानै गावखौनो गाव जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथिदों 50 बोसोर बे गौथुमनि धोरोम सिबिनायखौ लानानै जेफोर सावरायनाय बे सावरायनाया गासैबो जिथु सिगांनि मोनदांथि बेफोरखौ लानानै फैगौ समाव साबसिननिफ्राय हामसिन जोंखौ धोरोमनि बिथिङाव माने माब्रैहाय जों आवगायलांनो हानांगौ बिनि सायाव निस्सय थारैनो माने माखासे मोजां हाबाफारि बिसोरो लानो हादों थांखि लानो हादों आरो बेफोरनि जुनै जों बयबो बाथौ सिबियारिफ्रा खैराबारिनिफ्राय गोबां माखासे जों मोनथियैखौ मोनथिनो हागोन आरो सोलोङैखौ जोङो माने मा होनो रोङैखौ जोङो सोलोंनो हागोन अब्लाबो जों नुबाय दिनै बाथौ खान्थि हिसाबै बिबार बाथौआनो बयनिख्रुइ साबसिन बाथौ खिन्थु जों नुबाय बाथौ होननानै बुङो खिन्थु बयबो खिन्थु बिदे बिथांमोननिसिम नङा बे बाथौआनो बाथौआ बेनो आफा बोराइ बाथौ आरो बाथौखौ जोङो सिजौआव सिबियो सिजौनि जिथु मोनबा सिरि बेनो जाहैबाय इसोर सोरजिनि बे मोनसे नेरसोन आरो बेखौ लानानै गोदो गोदायनिफ्राय सोलिबोयो बाथौनि बान्दोआ बान्दोबा बेवहाय रावहाबो जेबो फाराग गैया बाथौनि जिउनि बुंफोरथि गासिबो बेनो जोंनि जिउआ खलबबा जे जोङो फार्स्ट बिमानि गोरबोआव जायगा लाग्रोयो बिनि उनाव जों जोनोम जायो बिनि उनाव देरनानै जोङो संसाराव हाबो बिनि उनाव जों संसारखौ खाङो फिसा फिसौ जुलि जानानै जोनोम होनानै फेदेरो फोलावो बिनि उनाव जों बोरायो आरो बे बोराय बैसोआव एसे थायो गोबाव सम बिनि उनाव जोङो थैयो गतिके बेनो जोंनि जिउनि माने जिथु सोरदिं साइकेल जोंनि लाइफआ बेबायदिनो जाबाय थायो मानसिया थैयो नाथाय जिउआ थैया बे जिउआ मानसिनि सोलेरनिफ्राय ओंखारनानै आत्मा जानानै थायो आरो बे आत्मायानो परमात्मानि अननायाव आरो सोरनिबा देहा सोलेराव जायगा लाहैयो बिनिफ्राय बियो जोनोम जाफिनो बे सोलिबाय थायो गतिके बेवहाय रावहाबो जेबो माने आलदा गैया बिबार बाथौ बुलि बाथौ गुदि बाथौ बिदि जेबो गैया बाथौआ बाथौआनो बे बाथौखौ गोदो मोदाय दावदाय होनायावल' रायसनोमोन बिनि उनाव गावबा गाव सिथ्लायाव बाथौसालि थायोमोन जोंहा रायजोआव मालायफोरनि बायदि गिर्जा बा बेबायदि मस्जिद बा नामघर मन्दिर जोंहा बेबायदि गैयामोन जों गावबा गाव न'आवनो फालियोमोन नाथाय दा बर'फ्राबो सानफ्रोमबोनि जिउआव बाथौखौ जोङो गाबज्रिबाय थानांगौ आफा बोराइ बाथौनाव जोङो आशीर्बाद बिनांगौ माने आनजाद होनो थांब्लाबो खामानि मावनो थांब्लाबो माबा मोनसे खैफोदाव गोलैब्लाबो जोंनो आफा बोराइ बाथौखौ नांगौ बेखायनो दिनै बिबारनि गेजेरजों जोङो गामि गामि बाथौ गायसननानै आरो ओनसोल बाथौ गायसननानै जाहाथे सानफ्रोमबोनि जिउआव आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिनो हायो बेखौ दिनै मावनाय जादों आरो बेखौ बाथौ गौथुमा मावदों आरो बेखायनो बिबारजोंबो लामा सामा सिबिब्रबनो हायो खिन्थु बेखौनो मानसिफ्रा भुलै मा बुङो बिबार बाथौआ बाथौ बेवहाय बिबार आरो माबा माबिनि खोथा गैया दा नोंथांमोनहाबो आफा बोराइ बाथौखौ मोजां मोनोब्ला सांबादिक हिसाबै नोंथांमोननि केमेरा माइकखौबो बावनो हायो बेयाव जेबो आपत्ति गैया